लेंथुमगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिबान दा बे समावहाय साबायखर थाबाय। खाग्राबारि बियाबनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे खांख्राइमारि गामि दालाइ आफादनि रुफाथि मायथाइ फालिथाय खुंथाया दिनैनिफ्राय जागायदों। गिबि हाबाफारि बायदियै जोंहा धोरोम जाथा बिरहोनाय बे सेथि हाबाफारि बायदियै जानानै थांदों। नैथि हाबाफारियाव गोथैसि बावनाय बेखौ जोंनि गेदेमा धोरोम सिबिसुला मानगोनां खादिराम कसारि बिथाङा बावदों। आरो थामथि हाबाफारि बायदियै मेन गेट बेखेवनाय बेखौ मावफुंदों मानगोनां थामथि हाबाफारि बायदियै मेन गेट कसारि बिथाङा मावफुंना होदों। बेनिफ्राय ब्रैथि हाबाफारियै सायनासालि मेन सायनासालि बेखौ बेखेवनाय जादों। बाथि हाबाफारि बायदियै आलासि जिरायसालि बेखौ बेखेवनाय जादों। दथि हाबाफारि बायदियै थान्दै मेल थान्दै बादा बेखौ बेखेवनाय जादों। आरो स्निथि हाबाफारि बायदियै मैखोम बे बेखेवनाय जादों। आरो मोनसे सब गोजोनथाव बेखेवनायानो जादों खांख्राइबारि गामि दालाइनि बाथौ आर'जसालि बेखौ बेखेवनाय जालांदों। जिहेथु बिथांमोना 25 बोसोर जालांबाय। बिथांमोना नाजाथाबनानै बिथांमोना थानसालिखौ एसे बनायनायनि थाखाय सरकारि आसुनि मोननायजों लोगोसे गामिनि नाजाथाबनानै बिथांमोना बनायदों। बेबायदियै जोंनि हाबाफारिफोरा जालांगासिनो दङ। दा जिहेथु बेलासानि हाबाफारियाव धोरोम गुरुफोरखौ मान बावनाय बे जालांगोन। आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारियाबो बाहागो लानायनि खोथा। आरो जोंनि गेवलां मेला जालांगोन। दिनै आं खावलायनो सानदों जिहेथु जोंनि धोरोमनि मेला जिहेथु गामोनै सेन्ट्रेल बाथौ गौथुमनि नेहाथारि बिथाङा फैगोन। बेखाय जोंनि खाग्राबारि हालामनि 42टा गामि दालाइ आफादनि गासै बाथौ सिबियारिफोरखौ लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायबाय। जोंनि खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मा आरो खांख्राइमारि गामि समाजनि जि रुफाथि मेथाइ खुंथाय बियो दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बियो गाबोनसिम थांगोन। जोंहा दायो फुंनि हाबाफारिफ्रा प्राय जोबनानै थांबाय। बेलासियाव जोंहा दा दङ खांख्राइमारि गामि समाजा बाथौ गायसननाया जिहेथु 25 बोसोर जाबाय। बिथांमोना 25 बोसोरनि आगोलाव जायफोर धोरोमगुरु बिथांमोननि गामियाव फैनानै बे धोरोमखौ फोसावलांदोंमोन गायसनलांदोंमोन बिथांमोनखौ मान बावगोन। आरो बेनि अनगायैबो बिथांमोना गामिनि जे थासारि बेखौ नोजोर बोनानै मोनसे सावरायमेल लादों। आरो बे सावरायमेलाव जोंहा बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन खैराबारि जौमा फरायसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर बिबुंसार स्वरगियारि बिथाङा।
आरो खांख्राइमारि गामि समाजा 25 बोसोर जानाय लेखा दिनै रुफाथि मायथाइ खुंथाइजों सोमोन्दो लाखिनानै बिथांमोना गांसे बिसम्बि दिहुनदों आलारि मुंनि आरो बे बिसम्बिखौबो दिनैनि बे बेलासिनि हाबाफारिनि गेजेरजों बेखेवगोन बिथांमोना आरो बेखेवगिरि महरै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां मेहेरसा बर'आ बेखेवनानै होगोन। जोंहा मोनाबिलियाव खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि जे गोथार थान्दैमेल बियो मोनाबिलिनि थिग 5:30 रिंगायाव जागोन आरो बेखौ बेखेवनानै होगोन जोंनि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि मानगोनां बिथां मुस्रि राजकुमार दैमारि बिथाङा आरो बे थान्दैमेलनि गेजेरजों जोङो गोबां जों थांखि लानो हागोनखौ आं मिजिंथिदों जिहेथु जोंनि समाजाव दासिमबो खोमसि फोथायनायफोरा दङ आरो धोरोमनि बेलायाव जों दिनैसिमबो एसेबांखिनि माने सांग्रां जानो हायाखै बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै फैगोन आरो जोङो बेबायदिनो मोनथामसो जों थांखि लागोन आरो जोङो गासैबो बेलायावनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों रायजो राजानि मददथिजों आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि मददथिजों जोङो गोनां बाथ्राखौ जों सावरायलायनायनि थांखि लानो हागोन होननानै मिजिंथिदों।